बोथोरा सोलायबाय बिलाइ गोरलै खाबाय गोमखांदों जेरैबो खाम जथानि देंखो जेरैबो गोमखांदों सिफुं सेरजानि रिंखांदों देंखो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे बनगुरुं हालामनि बे ओनसोलाव बनगुरुं दखरा हारिमु आफादनि बानजायनायाव गोबाव समनिफ्रायनो 6, 7, 8 दान सिगांनिफ्रायनो बे हारिमु बे हान्जा जि मोसानाय सोलोंनाय बे सोलोंनाय हाबाफारिया दिनै सोलिबाय थादों आरो जेसेबांनो बैसागु रंजालि गोदान बैसागु बोथोरा खाथि सफैदों रंजानाय बोथोरा जेसेबांनो खाथि सफैदों आरो बिनिख्रुइ रासिन बे जिथु रंजानाय बा मोसानाय सोलोंनाय बे सोलोंनाय हाबाफारिया दिनै जागासिनो दङ दिनै केमेरामेन दिन्थिनायजों दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों गोमो गोजा दख'ना गोथां आर'नाइ बेफोरनि गेजेरजों समायसारनाय मोनसे जि मोसानाय बे मोसानाया सोलिबाय थादों दा बेयाव गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना बे हाबाफारिखौ लाबाय थानायखौ जोङो मिन्थिना मोन्दों आरो बिथांमोना दिनै बैसागु नङा बैसागुनि अनगायैबो गुबुन समफ्रावबो बिथांमोना बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों हारिमुखौ हमथानो थाखाय हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो गोबां नाजाबोबाय थादों आरो बे नाजानाय हिसाबैनो दिनै बिथांमोना बे हाबाफारिखौ लाबाय थादों आरो जोङो मिन्थिनो हास्थायगोन बिथांमोननिफ्राय जे बे हाबाफारिनि लानायनि आन्दोआव माबाफोर थांखिफोर दङ नामा आरो बिनि गेजेरजों बिथांमोना रायजोफोरनो मा मेसेज होनो नागिरदों आरो गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरखौ बिथांमोना माबायदि बरायनो सानदों दा बेखौ जों बिथांमोननिफ्राय मिथिगोन दिनै बे बनगुरुं दखरा हारिमु आफादनि जि दैदेनगिरि बिथांमोना आंजों लोगोसे खाथियाव दङ आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन जे दिनै बे हारिमु जि सोलोंबाय थानाय बे मोसानाय सोलोंनाय बे सोलोंनायनि उद्देश्य थांखि आरो बिनि जि माखासे उसुबिदाफोरखौ जोङो मिथिनो हास्थायगोन बिनिफ्राय बिथांमोना मा खालामनो सानदों बेखौ जों मिथिनो हास्थायगोन नंगौ बनगुरुं हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथाङा दिनै आंजों लोगोसे दङ आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन दिनै नोंथांमोना गोबाव समनिफ्राय मिथिनो मोन्दों दायो रंजालि बैसागु बोथोरनि अनगायैबो गोबां समनिफ्राय नोंथाङा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों हारिमु मावबादा बिनि थांखि आरो उद्देश्यआ माबायदि बेनि गुबै थांखियानो जाबाय आथिखालाव जों मिथिनो मोनो बा नुनो मोनबाय थादों जोंनि जाखांफुनाय जे लाइमोनफोर दिनै माने खाम गंसे दामनो रोंला सिफुं सुनो रोंला सेरजा गंसे माने दामनो रोङा बेबायदि माने माबाखौ जों नुबाय थादों दा बेनिखायनो जोंनि ओनसोलावबो गोबां बेबायदि सेंग्रा सिख्लाफोर दङ बेफोरखौ जोङो जोंनि बर'नि जे दोरोङारि दामनाय देनाय मोसानाय बेफोरखौ जुदि दानिफ्राय फोरोंलाङाब्ला निस्सय जोंनि हारिमुखौ लाखिग्रा सानसे समाव गोमालांगोन दा बेखौ जों नोजोर बोनानै जोंनि जाखांफुनाय जे लाइमोनफोर इयुन जेनेरेसनखौ जों बेबायदि बर'नि जे दामनाय दुनाय फोरोंनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लाबाय थादों आरो जोंनि दख'रा दानायनि मेन थांखियानो बेनो जोबोद बाख्नायथाव जिहेतु गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोर खाथि सफैदों एखुथायै बिनि माबाफोर आलादा मोनसे माबाफोर स्पेसियेलि माबाफोर सोलोंनायाव सोलिदों नामा स्पेसियेलि जोंहा बर'नि जे दोरोङारि मोसानाय बिनि अनगायैबो स्पेसियेलि जोंहा बैसागु मेथाइ जों बेखौहाय जों प्रेक्टिस खालामबाय थादों आरो जोङो दख'रा हिसाबै जों थांखि लादों जे देग्लायनि बैसागुखौ जों एसे गाजा गोमजायै जों खुंगोन आरो बरायगोन आरो बेबायदिनो जोङो जोंनि साखाथियाव थानाय गामिफोराव थांनानै न'खर न'खर जोङो बैसागु जों मोसागोन जोंनि दख'रा फारसेथिंनिफ्राय बे हिसाबै जोङो माखासे बैसागुनि मेथाइफोरखौ जोङो प्रेक्टिस खालामबाय थानाय जादों माबायदि बरायगोन आरो नोंथांमोननि बे ओनसोलनि अनगायैबो गुबुनावबो नोंथांमोना बे हाबाफारिखौ लानायनि बा गुबुनावबो मोसानो स्टेज प्रग्राम खालामहैनायनि थांखिफोर दं औ थारैनो दङ जोङो बेबायदि जुदि हांख्रायोब्ला लिंहरोब्ला जोंनि दख'रानिफ्राय बेबायदि हारिमुनि मोसानायफोरखौ जोङो दिन्थिफुंनो जों साखाफारा जादों आरो साखाफारा जों जागासिनो दङ आरो बिनि थाखाय जों प्रेक्टिस खालामबाय थादों दा स्पेसियेलि नैबे बैसागुनि समावबो जोंहा मोननैसो अलरेडि बेबायदि प्रग्राम थिग जाखाबाय जों बेखौ दिन्थिफुंगोन लोगोसेनो जोङो जोंनि प्रग्राम गैयै समाव जोङो न'खर न'खर थांनानै जोङो बैसागु मोसागोन साबैसेसो मोसाखावरि बिथांमोना दामगिरि बिथांमोना जोंनियाव आरो दामगिरि हिसाबै जोंनियाव 10-12 दङ आरो मोसाखावरि हिसाबै जोंहा 16-20नि गेजेराव दङ पारफेक्ट माने मोसाग्रा हिसाबै आरो जेनेब्ला दा माखासे बे उन्दैफोरखौ फोरोंबाय थादों खिन्थु जोंहा सिनियर मोसाग्राफोर दङ जायफोरा माने गोरों बिसोरो 16निफ्राय 20सिम जागोन आरो नोंथांमोननि बे हाबाफारियाव सोरबाफोर मदद खालायदों
बर्थमान जोंनि गेजेरावथ' बेबायदि मदद हिसाबै दासिमहालागै फैयाखै खिन्थु गावनो जों गोसो गुदुं जानानै माबा खालामदों खिन्थु जोंनि ओनसोलनि माखासे मेलेमजिबिफोर बिथांमोना इमसनेलि जोंखौ सापर्ट खालामदों जोंखौ मदद खालामदों फाइनान्सियेलि नङाब्लाबो आरो नोंथांमोनखौ जुदि हांख्रायनोब्ला माबायदि राहाजों नोंथांमोनखौ मोननो जोंनि हारिमुखौ हांख्रायनोब्ला नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों जोंखौ हांख्रायनो हागोन नङाब्ला जोंनि दैदेनगिरिफोरखौ थोंजोङैनो कन्टेक्ट खालामनानै हांख्रायनोबो हागोन बर' हारि रायजो राजानिसिम मा खावलायनाय जोंनि बर' हारिनि बा बर' रायजो राजाफोरनिसिम जोंनि दखरनि जानानै जों बेखौनो खावलायदों जोंनि गोमालांनो हमनाय जेफोर दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय जाहाथे बेफोरखौ जोंनि इयुन जेनेरेसननो जों जेन फोरोंनो जों नाजागोन जों हास्थायगोन जाहाथे जोंनि बर' हारिमुवा सानसे समाव बेबायदि आरो गेरेमसा महर मोनफिनगोन जोंनि मोसानाय दामनाय देनायजों लोगोसे गासैबो बिथिङाव जोंनि हारिमुवा आरोबाव आगानसे जेन दावखोलांनो हायो आं बेखौनो मेसेज होनो थेंक इउ साबायखर नंगौ हारिमु हानजानि बा हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बिथाङा दिनै फोरमायबाय मा उद्देश्य आरो बिथांमोननि जे खस्थ' खालामनाय बिथांमोननि मावफुंनाय बेखौ दिन्थिबाय आरो मोसाखावरि बिथांमोना आंजों दङ आं बिथांमोननिफ्रायबो एसे मिन्थिनो हास्थायगोन जिहेथु नोंथांमोना बेयाव सोलोंनाया लाबाय थादों माबायदि मोनदों आरो गोबाव जाखो एसे गोबाव जाबाय बोसोरसे जायाखै आरो साबैसेसो दं नोंथांमोना साबैसे दं आं हिसाब खालामाखै 10 दङ बेनिफ्राय नोंसोरो गाबोन स्टेज प्रग्राम खालामनो थाखाय रेडि जानो हानाय जाबाय आरो गुबुन बे उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोनखौ मा खावलायगोन बिसोरखौ जों फोरोंलांबाय थागोन आरो बेबायदि जाजाबावनो हास्थायो नंगौ मोसाखावरि बिथांमोननिफ्राय जों मिथिना मोनबाय बिथांमोनाबो खोब गोजोननाय दङ बे हाबाफारिनि सायाव आरो फैबाय थानाय रंजालि बैसागु बोथोर गोदान बोसोर बेखौ बिथांमोनाबो बरायनो थाखाय साखाफारा जानानै दङ आङो उदालगुरिनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै सुकुराम बर' मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं
बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा एमआइल इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङाजासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।